Hết suke mi jim thalle pam pam lai thadle. Holy suke. Mun bai gan le chuki. Isi sao holy suke. Gotau जाथारगोन लैना. बन्ध' गोमस्रां नोंसोर मा खालामदोंब्रा बावला? आदै हान्थु फेन्दा फै जिरायफै आदै फै. आदै फैदो अथुमाय आदै फेन्दा. आदै फैदो फै जिरायफैलै आदै. मा बिलाय? थुले थुआ आदै लबारजों गावदों. दाउथु. औलै औ आदै. औलै आदै थु. दे सावदो दे. आदै आं नोंनाव शास्त्र मोनसे बुंनो. दे मासे गराया हम दे अखायाव खारनानै बिनि बिखुङा दोलाबजोबदों. मारै दोलाबजोबदों मिथिगौ ना? आं मिथियालै. नै आदै खोनासं. गराय खारनाय समाव बिनि बिखुङाव सुनै गोथां दङमोन. अखा सिरिनाय लोगो लोगो सुनैया गलिनानै बिनि बिखुङा दोलाबजोबदों. मिथिबाय? आदैया थुमाया रोङालै. आदै फेन्दा अहेब आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो दै हागोन? दे सों दे. आच्छा आदै मासे मैखौ उननि आथिंनि आसुगुर आरो खोमायाव खेबसेयैनो बोरै गावनांगौ दे? आं हानाय नङालै. आदैया मिथिया? उननि आथिंजों खोमाखौ ओरै ओरै खुरोबा गावनांगौलै आदै. नंगौ नामा? आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंबावनो दे. सोंबावदो दे. सोर राजाया गस्ला गिन्जि मोनगानिनि जोबोद दुखु जानांदों? सोर दे आदै सोर राजाया? आं बेखौबो हानाय नङालै. आदैया बेखौबो हाया. राबनलै आदै राबन राजाया. बिनि खर'आ बुरजाखायनो गस्ला गिन्जिया हाबजाया. नोंसोर सानैबो खम नङालै. आच्छा आदै आं मोनसे सोंबावनो दै. सोर मेथाइ खनगिरिया गावनो हारसिंनो मेथाइ खननानै आरो गावनो बुरजा मानसिनि मेथाइ खनफानो हागौ दे आदै? आं बेखौबो हानाय नंलालै. आदैया जेखौबो हायालै. खोनासं आदै राबन राजाया मानो होनोबा बिनि खर'आ जिथा सासेया खनग्रोयो आरो गुसाया उन उन खनफायो. एसे लोंनो बेदरा आंबो